फैबाय लोगोफोर नै जोंना पिकनिक स्पटआ मा होनोमोनलाय हेल ब्रिज ना हेल पिकनिक स्पट हेलौ खुलुमबाय लोगोफोर नै जोङो दा थांगासिनो दं हेल ब्रिज पिकनिक स्पटआव मालायफ्रा बहा थाङो जोंना नै लकेलावनो सेरफांगुरिनि साहा थानाय हेल ब्रिज पिकनिक स्पटआव बरियाखा लामाफ्रा फैनो दाबावनै मोननोसैयानो खोनसिगोन ना जोंना लकेलखौनो एक्सप्लर खालामथारनोसैलाय नै मालायफ्रा थाइलेण्डआव थाङोब्ला बहाबा थाङोबा जोंहा लकेलखौनो लागावथारनोसैलाय मोनफैहांबायामोन नै बिराद बरियाखा जायगाफ्रा ओरै लेफ्ट साइडजों पिकनिक जाग्रा जाहैबाय ग्रीनलैंड आइलैंडफोर बायदि नुखायो नै आइसलैंड बरियाखा जायगाया मोननोसैयानो नै वाह बरियालै ओरै राइट साइडजोंनो ना ब्रिज मोननायनि सिगां राइट साइडजों हाबनांगौ जाहैबाय मोनफैबायानो हाबनानै देखायथारनोसै नै हेल ब्रिज मा जायगा ग्रीन वैली इको टूरिज्म डेवलपमेंट ब्यूटीफुल बरिया मोनबाय ओरै बेरायखांनानै दा बेरायहैनोसै ओरै गोजौजों दिनै शनिबार 10 तारिख लोगोफोर दिनै लास्ट बे सेरफांगुरि हेल ब्रिजनि मेलाया दिनै लास्ट दिनैहाय गोबां सिंगारफोर फैगोन लोगोफोर फैनो दाबाव पुरा गोमखावखागोन दिनै बर'नि गिदिर सिंगारफ्रा फैनो प्लास डान्सार खालि सिंगारल' नङा जाहैबाय डान्सारफोरबो फैनो रेडि जागासिनो दंखायो जाहैबाय बेलासि जानाय लोगो लोगो सफैसिगोन थ' लोगोफोर फैनो दाबाव बाय बाय थेंक इउ